Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय नै आंनि देलायग्रा मुवाफोरा बिराद गालाय गुजाय थाबाय थायो आरो आङो बेफोरखौ फसंनानै दोनो, थेवबाबो थाया आरो माने गोलैबाय थायो। ओमफ्राय बहाबा थांनायाव हाखु दाखु जायोबाथाय ओमफ्राय नागिरनानै मोना आरो बुस्थुफोरखौ। ओमफ्राय आं बेखौनो दिनै मोजां खालामनो सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थादो आं माबायदि बानायो आरो मोजां नुयोबा नोंथांमोनाबो बानायनो हागोन। आङो दा बक्स मोनसे लाबाय, ओमफ्राय बक्सआनो जाहैबाय मेथाइ दोनग्रामोन आरो ओमफ्राय आङो दखाननिफ्राय बायनानै लाबोनायनि बे। दा आङो बेखौ सुनानै लागोन आरो बेसेबां गुवार दङ, ओमफ्राय सुनानै लानानै ओमफ्राय आङो बेलेग खागजाव हाफिनगोन। नैबे खागजा आं हाखानायमोन, ओमफ्राय आङो देखायनाय जायासै आरो बेखौ। नै दा आङो कार्टनाव हाफिननोसै। कार्टना एसे रोजा नालाय बेनिखायनो आं कार्टनाव हागोन, बांद्राय गोबाबा जानाय नङा। कार्टननिबो बानायनो हायो आरो नोंनो जेसेबां गुवार नांगौ, नोंनो माबायदि सेप नांगौ बेखौ हानानै बानायनो हायो। रेडि जाबाय नै लोगोफोर, ससे आङो भिडिअखौ लानाय जायासै। सिङाव आङो खागज होनानै लादोंमोन, आथाया सिथाबाखै नालाय, दहायनि आथाया सिथाबासै। आङो खागज होबा सिथाबगोनदां होननानै होदोंमोन आरो नाथाय बेनो सिथाबासै, एसेल' सिथाबनानै थायो। ओमफ्राय आङो दा नै ब्लेक टिपजोंसो सिथाबनो सानबाय, बेजोंबो मा जायो मिथिला आरो।
थारैनो लोगोफोर ब्लेक टिपआ खामानि होमारबाय ओमफ्राय आङो नैखौ गोजौआव मोनसे सिथाबना होबावनोसै मोजां नुनायनि थाखाय ओमफ्राय कालार होयोबा बांसिन मोजां नुगौमोन कालार गैया आंहा दा आं बेखौ बिदिनो दोननोसै आरो Thank you लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय माबायदि नुखो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक खालाम नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय